उदालगुरि समस्तियाव दिनै रिहन दैमारि सारा जिर' जानो थांगासिनो दं। मानो जिर' जानो थांगासिनो दङ? बिथांनि जितु मावनाय परिस्थितियावनो नोंथांमोना लेखन खालामनो हायो। बिथाङा नैबे अबस्थायाव माबायदि गुन्दामि मावदों, माबायदि दुस्तामि मावदों, बिथांनि बे मावनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोनसे सोमोनांदों। आरो जुदि रिहन दैमारि सारमोन बायदि बेयाव जुदि बिफेबा थांनानै थाबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव नों आंहाबो बेयाव माने गसंनो दिगदार जागोन। थ' दिनै आं खावलायगोन बेखौनो, बिथाङा गोबां बुंदोंनो माने आसनि दानगोन, गरिब दुखियाफोरनि माखासे स्किमफोरखौ दाननानै होगोन। थ' स्किमखौ दाननो बिथाङा सोर? दिनै जे बुंदों, बेनिखायनो आं खावलायदों उदालगुरि समस्तिनि रायजो राजा साफ्रोमबो गरिब दुखिया आरो जेसेबां जोंनि बे रायजो राजाफ्रा दा बिपिएफनि बेफोरबायदि बुंनाया दिनैनि थारिखआव सोलिया। मानो सोलिया? बिथांमोना जि गोसो बेखौनो बुंब्ला जाया। बेनिखायनो फैबाय थानाय समाव नै साननैसोल'सै गासैबो ज' जात फैनानै नोंथांमोना दिपेन बर' सारखौ जेरैखि जाया भट होनानै देरहाहरनांगौ, आं बेखौनो खावलायो। मानोना रिहन दैमारि सारा जितनाया 100%। बेनिखायनो बे दिनै राति गोबां गुन्दामि बाहायनानै अबा गारि बुख्रुबनाय, बबेबा अयनाय मावनाय जों बेखौ नुगासिनो दं। आरो दिनै गावनि बिपिएफनि कर्मिफ्राबो बिथांखौ डिपुटि चिफआव लुबैदोंमोननो, नाथाय बिथाङा दिनै डिपुटि चिफखौ नागारनानै मानो एमएलए फैनो लुबैदों? दिपेन बर' सारा जुदि एमएलए महरै थानायमोनब्ला, बिथाङाबो डिपुटि चिफ थानायमोनब्ला जोंनि बे उदालगुरियाव बांसिन डेभेलपमेन्ट जानो थांगौमोन ना। जों नुनो मोनदों एबा जों ससियेल मिडियायाव आरो खोनानो मोनदों, बे सेवलि महिलारिनि बाथ्राया गोबां ओंखारदों। बिथाङा माने गोबां रां राननायनि बाथ्रा, गोबां भुटानफोरखौ गावनिथिं लांनो नाजानायनि बाथ्राया ओंखारबाय थादों। सेवलिनि खोथाखौ नोंसोरो आंनाव सोंदों, बिराद मोजां जादोंलै, बिराद मोजां जादों। मानो मोजां जादों होनबा दिनै नोंसोरबायदि बे ससियेल मिडियाया गोबां पावारफुल। बेनिखायनो नोंथांमोनखौ जोंनो नांगौ। ओंखायनो नोंथांमोना फकास खालाम। सेवलि मेदामनियाव आं थांनानै फैनाय, आं बिनि गासै खना खना, गामि एरिया मोनफ्रोमबो प्राइमारियाव आं गिदिंदों। दिनैनि थारिखआव सेवलि होनोब्ला ना, सेवलि हिसाबै जेरावबो बिथाङा मा होनगोन फिल गैया। नाम्बार 1। 2 नाम्बार खोथायाव बिथाङा दिनै गोबां माने आइजोफोरनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदों। आं बेखौ बुंथ'ला, समजों लोगोसे बुंगोन। आरो बिथाङा बुंदों जेरैखि जाया बेयाव सेवलिनि अनगायै लरेन्सआ देरहाया होननानै। सेवलि बायद'आ मोनफ्रोमबो प्राइमारियाव बा बहाबा गुदावहाय 2 लाख हरो। नाथाय सोब दिनैनि थारिखआव फैसाजों रावखौबो नोङो गोजोन होनो हायाना, रावखौबो गोजोन होनो हाया। फैसाया रावखौबो नोङो दिनै मोनसे जाथि बा हारिखौ नोङो डेभेलपमेन्ट खालामनो हाया। थ' बेनिखायनो दिनै सेवलिया दिनै बेयावहाय मानो दिनै मा होनगोन राजतन्त्र बादि बिसोरो बिथांमोना मानो एमएलए महरै गसंखो? बिनि अनगायै जुदि सोरखौबा होनायमोनब्ला दिनै देरहागौमोन खोमा। नाथाय सेवलि बायद'आ नैबे साननैसोनि गेजेराव आं बेखौनो खावलायदों, क'क्राझारनि साफ्रोमबो आं गिदिंना फैनाय हिसाबै बिथांखौ खोब फल' खालाम। बिथाङा रांजों बायनो नागिरदों, गामि हिसाबै बायनो नागिरदों। बिथांनि बे रांजों बायनो नागिरनायखौ टटेलि बन्द खालाम। बिथाङा खुनु पयटे देरहाया। लरेन्सआ बेयाव ओरैबायदि अनजाथावना आरो बयनिबो सायाव बिथाङा मोनसे रायजो राजाखौ नायग्रा हिसाबै लरेन्सआ देरहानो 100% थांगासिनो दं। जोबनायाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों, नोंथाङा गोबां गिदिंबाय नुबाय, दा जोङो 42 नं बे उदालगुरि बियाबावहाय थारैनो सोर देरहागोन? बेथ' बिराद मोजां सोंबाय नोङो। बेयाव सोंनांगौ प्रयजनानो गैला। आङो क'क्राझारनिफ्राय माबासिम माजबादसिम बेरायबाय। बाब एबार माथो महरा सोलायथारदों। आलाग महर फैगासिनो दङ। जोंनि रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव बिराद साननो गोरों, बुजिनो गोरों, मिथिनो गोरों जाबाय नालाय। बबे सरकारा मा एंगेलजों खारदों, मा मावनो नागिरदों, माखौ थगायदों, बेखौ माने नुसारजोबनाय जाखादों। माने बेनिखायनो नैबे जानो गोनां गाबोन नङा होमबा भटआ? बेयाव नों उदालगुरिनि सोंदों नङा होमबा? उदालगुरियाव ना, आं 9 थारिखआव नङा होमबा? थ' उदालगुरियाव ना ओरैबायदि आं दानो अमा माबा जमा खालामना दोनखादों माने जोंनि गामियाव जानो, दिपेन बर' सारनि थाखाय। गोबां साइलेन्ट भट दं होनना खोनादों, नंगौना? बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया। साइलेन्ट भटआनो देरहानो थांगासिनो दं, बाखि भटखौथ' नोङो दोनथ'बावदो। बेनिखायनो आं खावलायदों उदालगुरि समस्तिनि रायजो राजा साफ्रोमबो जेसेबां दङ, जोङो ट्रेक्टरनि छबियाव दिपेन बर' सारखौ जोङो जेरैखि जाया माने भट होनानै देरहानांगौ। जोंहा फैबाय थानाय समाव बिथांखौ केबिनेट मिनिस्टार जोङो दाबि खालामना लाबोनांगौ आरो बांसिन जोंनि बे उदालगुरियाव नांगौनि बारा परिबर्तन, सोलायनाय लाबोनांगौ, डेभेलपमेन्ट लाबोनांगौ। बेखौनो खावलायनानै फैबाय थानाय 9 थारिखआव साफ्रोमबो उदालगुरिनि रायजो राजाखौ भट होनो थाखाय आं खावलायहरबाय।